जों बे थालिर बिफांखौ खारदै बानायनो नागिरदों। खारदैखौ जों बोरै बानायो, मानिफ्राय बानायो, जों दा थालिर बिफांनिफ्राय खारदै बानायनो नागिरदों आरो बेखौ दाननानै लांनानै हानोसै आरो जों दा बे थालिरखौ दाननानै खुनोसै, ओमफ्राय सान्दुङाव हाखावनानै फोरानसै आरो ओमफ्राय खारदै खालामसै। थालिरनि खारदैया मोजांसिन जायो, गोबाबसिन। नालेंखर बिगुरजोंबो खारदै जायो, मैथ्रु देन्थानिखौबो बानायो आरो खारदै। दा जों ओमफ्राय फस्ला खारदैखौ बानायनो नागिरदों। जिरनोसै दानस'नानै ओमफ्राय हाखावनानै सान्दुङाव फोरानसै आरो रानबाथाय सावनोसै। बेखौबो लांदो। रानबाय नालाय सावनोसै। नै जलायबाय, नै एसेल' जाथारबाय राननो, एसेल' जाबाय नै राननानै सावनोसै बेखौ। दै लगायनानै एसेल'सिन जाबाय नै। खारदैया रानबाय नै जोंना गोराननो। दा दै सोमसै आरो बे थेमायाव दै होनोसै आरो दै होनोसै। एसेबो होजायो, बुरजाबो होजायो। दा आं एसेल' होबाय आरो थेमायावबो सरजायो, नालेंखर खथानि बे खथायावबो खारदैखौ सरजायो आरो नालेंखर खथायाव लोगो लोगो जायो आरो ओमफ्राय जों दा बांद्राय लोगो लोगो नाङा नालाय सोमहाबनानै दोनसै आरो थेमायाव। नालेंखर खथायाव सोआबालासिनो सोनोसै जोङो।
दै एसे होबावनोसै हरसेसो हरनैसो सोमबा खारदैनि कालारा ओंखारगोन आरो गोजानो दा जों मारिनानै दोनबाय आरो नै साननैसो दोनसै खारदैयानो जोंना गोजा जाबाय नायनोसै एसे जारांनां जाबाय आरो सरनानै नायनोसै दा खारदैया साननैसोनि उनाव जाबाय सानि खुरै खुरैयाव सरनानै नायनोसै गोजा जाबाय माने दा ओंख्रि संनायाव होनो हासिगोन आरो नों मा ओंख्रि सङो सबायाव जा अनलायाव जा नारजियाव जा होजासिगोन बियो गोजा जाबाय बे भिडिअखौ बानायनायाव जोबोर खस्थ' नांदों बेनिखायनो नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ शेयारबो खालामना हो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिसोरो साबस्क्राइब खालामना